गिबियाव बैसागो बोथोरनि आङो बयनोबो गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय जासिहरबाय। दिनै रौता ब्लक UPPL हानजानि इयुथ उइं बिथांमोननि नाजानायाव खुलुमबाय। गिबियावनो आं बैसागो बोथोरनि बयनोबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै रौता ओनसोलनि एबा रौता नैबे ओनसोलनि बान्दारपटा गामियाव रौता ब्लक इयुथ UPPL हानजानि बानजायनायाव बैसागो फोरबो फालिनाय बे बैसागो फोरबो फालिनाया दिनै जागासिनो दङ आरो जोंनि मानिजाथाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव जोंनि रौतायावल' नङा 40टा समस्तियाव बेबायदि UPPL हानजा इयुथ उइंनि बैसागो खुंनाय जागासिनो दङ। आसा खालामो फैबाय थानाय बोसोरा जोंनि नैबे ओनसोलनि थाखाय मोजां जागोन आरो फैबाय थानाय बोसोराव जों बयबो जाथि जनगोष्ठी गोरोबलायनानै रायजो जानो हागोन, गोरोबलायनो हागोन बेखौ आं मिजिंथिदों, इसोरनियाव आर'ज गाबदों। आरो जों मिथिगौ जे जोंनि बैसागोआ माहारियारि मोनसे फोरबो, बिहुआ जोंनि माहारियारि फोरबो। बे फोरबोआव जोङो गिदिरफोरखौ सनमान होनाय, बे फोरबोआव जोङो उन्दैफोरखौ अननाय, बे मोनसे जोंनि परम्परा निति आदर्श। बेजों लोगोसेनो दिनै मोनसे मोजां खामानि मावदों, बेयो जाबाय रौता इयुथ उइंनि दैदेननायाव जे रौता ओनसोलाव थानाय बेस्ट 10 जन सुबुंफोरखौ एवार्ड होनाय जादों। बिनिनो बयनिख्रुइबो साबसिन आबादारि, बयनिख्रुइ साबसिन आबादारि, बयनिख्रुइबो मोजांसिन मा होनना बुङो फोरोंगिरि बिथांमोन बायदि आरो बयनिख्रुइबो माने मोजांसिन ससियेल वार्कार बिथांमोन बायदिखौ बासिनानै दिनै बाहाय एवार्ड होनाय जादों। गतिके बियो जोंनि समाजनि थाखाय मोजां मोनसे लक्षन आरो बेफोरखौ लानानै जोङो दिनै आगबारिलांदों आरो जोंनि समाजखौ दैदेननायाव जोंनि मानिजाथाव प्रमद सारनि नैबे मोनसे बिथांखि आरो बे बिथांखिनिखौनो जोङो मावलांबाय थानो नागिरदों आरो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव थानाय गासैबो हारि माहारि बासियालासेनो बयखौबो ज' लानानै जोङो नैबे ओनसोलखौ जौगानायाव जेब्लाबो हेफाजाब आरो मदद होगोन। बेनो जि बोसोरसालिया रंजालि बैसागु खुंनाय, दा बेजों लोगोसे रौता समस्ति UPPL लाइमोन गांखंआ गिबि खेबनि थाखाय बैसागु खुंनो लादों। दा खोथाया जाहैबाय जे बे बैसागु बा बिहुआ जोंनि आसामनि साफ्रोमबो मोनसे माहारियारि फोरबो। दा माहारियारि फोरबो हिसाबै बेखौ खुंनांगौआ जों साफ्रोमबो बे आसामाव थानाय सुबुंफोरनि गिबि खामानि। दा बेखौ नोजोर होनानै जों दिनै 40 नं रौता समस्ति UPPL लाइमोन गांखंआ दिनै बैसागु खुंदों। दा बिनि गेजेरजों जिहेथु जोंनि जि परम्पराफोर, जेरै माने गिदिरफोरखौ मान बावनाय, उन्दैफोरनो बोर सारस्रिनाय, बेफोरबायदि माखासे जोंनि गेजेराव समाजारि जिखिनि जोंनि नियम नितिफोर बे गोमालांनो हमदोंमोन। दा बेखौ जोङो बे हाबाफारिखौ जों बेहाय थिसननाय जादों आरो बिनि गेजेरजों जोंनि बे रौता समस्तियाव थानाय मेलेमजिबि फोरोंगिरि, लिरगिरि, समाज सिबियारि, हारिमुगिरि, आबादारि बिथांमोनखौ लिंनानै जोङो बैसोगोरा गिदिर बिथांमोनखौ लिंनानै जोङो बिथांमोनखौ जों बरायदों, मान बावदों आरो बिनि गेजेरजों दिनैनि बे बैसागु खुंनायनि गेजेरजों बे रौता समस्तिनि सिङाव थानाय जि माने मोनजिथा फिल्डआव माने आखा फाखा गोरों राफोद बेबायदि दैदेनगिरि मावथि बिथांमोनखौ जोङो मान बावदों। जोङो जेनेबा बिजनेस लाइननिफ्राय सासे आखा फाखा गोरों रौता समस्तिनि आइजो इना दैमारि होननाय आब' बिथांखौ जों मान बावदों। दा बेबायदिनो आरोबाव फोरोंगिरि, जोंनि रौता समस्तिनिफ्राय फोरोंगिरि मोजां साबसिन फोरोंगिरि सानै जों बिथांमोनखौ जों मान बावदों। बेनिफ्राय आबाद बिथिङावबो जोङो गोरों सानै आबादारि बिथांमोनखौ जों मान बावदों। सोलोंथाइ बिथिङावबोथ' जों मान बावदों। दा बेबायदिनो जों गासै मोनजिथा बिथिंनि जोंनि आखा फाखा बिथांमोनखौ मान बावनाय जादों दिनैनि बे बैसागु खुंनायनि गेजेरजों। आरो बेजों लोगोसे दिनै बे बैसागु खुंनायाव जोङो बर'नि बैसागु आरो एसामिस बैसागु आरो बेजों लोगोसे बे रौता समस्तिनि साखाथियाव थानाय हारि माहारिफोरनि जि कालसार, बेखौ माने प्रदर्शनी मुलुगावै जों दिनै लाखिनाय जादों।
दा बेनो जे बे बर' एसामिस बिहुनि अनगायैबो जाय जाय बिथांमोननि जोंनि खाथि खाला रायजो जानाय बिदा फंबाय बायदि हारिनि जि मोसानायफोरखौ जों प्रदर्शननि मुलुगाव लाबोना मोसाहोनाय माने मा जोंनि गेजेराव जोङो बे बिटिसिया जिहेथु जोंहा माने खान्थि फैबाय आरो बिनि गेजेरजोंनो जों मोनसे समन्वय रैखि मोनसे मेसेजखौ जों हरनो नागिरदों मानो होननानै बुङोब्ला जोंनो माने मोनसे हादोर मोनसे हारि मोनसे जाथि मोनसे सोला जौगानोब्ला जोंनो मा नांगोन खान्थि नांगोन नङा होमबा पिस नांगोन दा बेखौनो जे बैसागु खुंनायनि गेजेरजों जोङो मा खालामनो नागिरदों मोनसे अनलायनायनि जि मोनसे बान्दो जों बेखौनो लाखिनो थाखाय बा गोजोरथि खालामनो थाखाय जों दिनै बे बैसागुखौ जों खुंनायनि जादों दा आथिखालनि लाइमोनफोर होननानै बुङोब्लाथ' बिथांमोनखौ खावलायनो नांगोन रंजालि बैसागु होननानै बुङोब्ला नंगौ जेनेबा रंजानाय बाजानाया जों बेखौ मेन खालामो दा रंजालि बैसागु होननानै जे रंजानाय बाजानाय खालामद्रायनांगौ बेबो नङा दा बेनि गेजेरजों रंजालि बैसागुआव जोंनि जिखिनि नियम नितिनि गेजेरजों थानानै जों बे रंजालि बैसागुखौ जों फालिनो नांगोन दा जों जुदि जौ जुवा लोंद्रायनानै जुदि बैसागु फालियाबा बेथ' जानाय नङा होमबा दा जोङो जोंनि लाइमोनफोरखौ जों बिथांमोनखौ खावलायनो नागिरगोन जे जौ जुवा लोङाब्लासिनो जोंनि आसार खान्थि हारिमुखौ लानानै जोंनि बैसागुखौ फालिनो थाखाय जोंनि बिहुखौ फालिनो थाखाय बिथांमोनखौ खावलायगोन आरो बे बैसागुनि गेजेरजों जोंनि जि माने गिदिरफोरखौ मान होनो रोङै सिगां समफ्राव जोंहा जाबाय थादों आरो जोंनि लाइमोनफ्रा जाबाय थादों जों लाइमोनफोरखौ जों नुबाय थादों ओंखायनो बे जोंनि लाइमोन बिथांमोनखौ खावलायनो नागिरगोन जे जोंनि बैसो गिदिर बा जोंनि खाथि खालायाव थानाय रायजो जानाय गासैबो जाथि जन'गोष्ठीनि मानसिफोरजों गोरोबलायनानै थानो थाखाय बिथांमोनखौ खावलायगोन आरो बिनि गेजेरजों बिथांमोनखौ खावलायगोन जे जिहेथु मोनसे जाथि मोनसे हारि मोनसे ओनसोला जुदि जौगानांगौब्ला जों लेखा फरायाव जों गोसो होनांगोन नङा होमबा दा बेजों लोगोसे जौ जुवा लोंनायखौ जों गारनो नांगोन दा जों बिथिं गावखौ फसंथानो गावखौ सुंथानो थाखाय जोंनि लाइमोनफ्रा मा खालामनांगोन जि माने एक्सट्रा कारिकुलाम जों स्पर्ट्सखौनो होन नङा होमबा आबाद बिथिंखौनो होन दा नों फरायनायनि गेजेरजों जे प्रफेसनेल माखासे कर्सफोरखौ लानानै जों फरायनो नांगोन आरो बेनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरा जोंनि मा होनगोन गावखौ माने हमथानो नांगोन आं बेखौनो जोंनि लाइमोन बिथांमोनखौ जोंनि बैसागु थिलिनिफ्राय बे बैसागु खुंनाय थिलिनिफ्राय बान्दरफोरनिफ्राय खावलायहरनो नागिरदों जे बैसागु होननानै फांसन मेलायाव थांनानै रंजानांगौ रंजासोनो थाखाय बिथांमोनखौ खावलायाखै